बुरि जानायाव मारै नुदोंमोन बोरैबा नुदोंमोन नामा आंखौ बुरि जानायाव ओमफ्राय थाङै थुङै बोरैबा मेथाइबो खनग्रा जालायलांबाय आङो बिनि थाखायनो मेथाइ खनगिरि जानानै दा नोंथांमोनजों बेवहाय लिंनानै लाबोजालायलायनाय बायदि आं एसे जाहोलांनो हमदों आरो ना जोबोद साबायखर आंखौ बेवहाय हांख्रायना लाबोनायनि थाखाय आरो आं नाजाबावगोन आंनि बेस्टखौ होनो आरो आङो बयजोंबो रंजाफानो थाखाय आं नाजागोन Pupa महबूबा नई मस्ती में और दिल डूबा कभी पल ये मिले हस्ती में आओ झूमो नाचो गाओ मस्ती में जिले ले आयो जिले ले मस्ती में आयो जिले ले पुपा महबूबा नई मस्ती में और